बेखौनो बुंनो सानदों जे नैबे जोंनि सराइबिलावहाय नैबे मोनसे लामा जेनोखि सराइबिल बाजारावनो आरोखि बे लामाया दा ओरैबायदि गाज्रि अबस्थाजों भुगिनांनानै दंमोन गोबाव समनिफ्रायनो जों दिनै नुनो मोनदों। खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि मोनसे मोजां खौरां जे सराइबिल समस्थिनि BPF निफ्राय जे MCLA दाजु सार बिथाङा नैबे लामाखौ गावनि धोरोबनिफ्राय हरदों। गोबाव समनिफ्रायनो बे लामाजोंहाय लामा जानानै गैलामोन, माने बिराद लेथ्रा जाबायमोन, मानसि थाबायजालामोन, गारि मटर गंसेबो थांजालामोन आरो दा बेखौहाय नायनानै रायजो राजानि मोजांनि थाखाय बिथाङा बे लामाखौहाय हरबाय आरो दिनै मावबायबो आरो सिगाङाव बिथाङा खोथा होलांखादोंमोन जे बे लामाखौहाय आं मावना होगोन होननानै दिनै बुंनाय बायदि बिथाङा बे खामानिखौ मावबाय आरो बेबाराव हाइ फाइ जानोसै नै लामाया एबारसो समान जाबाय आरो सिगाङावथ' बेबायदि ओरैबायदि मैलाखामोन, नै बे मैलाखौ बोरै गारहरजोब्बाय ओमफ्राय दा लामाया समान जाबाय आरो मोनामनाय मानायफ्राबो एसे खारबाय। दा नायलांनोसै उनावहाय मा रोखोम जाबावो। दाथ' लामाया बिराद मोजां जाबाय। दिनैनि बे सराइबिल बाजारनि मोनसे लामा बेखौ जोङो नुबाय थादोंमोन सिगांनिफ्रायनो जोबोद गाज्रि जाबायमोन, नाथाय बेखौहाय दिनैहाय मावफुंजानाय जोङो नुनो मोनबाय। दा बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? दिनै आङो नैबे सराइबिल ओनसोलनि जानानै आं बेखौनो बुंनो सानदों जे नैबे जोंनि सराइबिलावहाय नैबे मोनसे लामा जेनोखि सराइबिल बाजारावनो आरोखि बे लामाया दा ओरैबायदि गाज्रि अबस्थाजों भुगिनांनानै दंमोन गोबाव समनिफ्रायनो जों दिनै नुनो मोनदों। दिनै जोंनाव रानिं सरकार दङ, अब्लाबो बिथांमोना बे लामाखौ मावफुंनानै होआखैमोन। दा जोंनि गेजेराव जाय नैबे 5 नं समस्ति सराइबिल समस्तिनि जाय MCLA मृत्युंजय नार्जारी एबा दाजु सार बुङो बिथांनि नामखौ जों बयबो मिथिगौ। दा बिथाङा नैबे ओरैबायदि गाज्रि अबस्था मोनसे बे लामाखौहाय जोंनि सराइबिल ओनसोलाव मावफुंनानै होफैदों। दा बिथाङा दिनै सरकाराव गैयाब्लाबो बेबायदि खामानिखौ मावफुंनानै होनायनि थाखाय जोङो सराइबिल ओनसोलनि जानानै एबा आं सासे बे सराइबिलाव दखान होग्रा गोबाव समनिफ्रायनो दखान होनानै जों बेनि समस्याखौ मिथिगौखाय जोङो समस्याजों भुगिनांनायखाय आरो खाथिनि मानसिफ्रा बेबायदिनो गोबां लेथ्रा एबा मोनामनायफोरजों माने खस्थ'जों भुगिनांनानै दंमोन आरोखि। दा जों गोबां गोजोननाय मोन्दों बे लामाखौ मावफुंनानै होफैनायनि थाखाय। दा बेनिखायनो आङो दाजु सार मृत्युंजय नार्जारी सारनिसिम जोङो सराइबिल ओनसोलनि जानानै रोजा रोजा साबायखर बावो, जाहाथे बिथाङा बे खामानिखौ मावफुंनानै होफैनायनि थाखाय। आरो बेबायदिनो जोंहा माखासे खामानिफोर दंबावो, सारा निसय उनाव बेफोरखौ मावफुंनानै होगोन होननानै जों आसा खालामो। जिहेतु बे लामानि सोरगिदिं माखासे साइडजोंहाय साहा दखानफोर खुलिनानै दंमोन, दा बिसोरनि सायावहाय मा बुङो? बिथांमोनाबो नटिस होनाय बायदियै मानिनानै गावसिनि बे माखासे जेनोखि न' लुदोंमोन फिसा फिसा बेखौ सिफायबाय। दा बिथांमोननि थाखायबो सुबिदा माबा मोनसे ड्रेननि सुबिदाखौ उनावहाय सारा नोजोर लाखिफैनानै बानायफैना होयोब्ला जों बिराद गोजोननाय मोनगोन आरोखि सराइबिल ओनसोलनि जानानै। आं बेखौ खावलायनाय थाबाय। औ, गोजोन्थों, थेंक इउ।
기증나 한번 나비고 하이. Hello, hello. नायदो नै लामाया मोजां जाबाय सराइबिल एरियानि बा खाथि खालानि गोबां मानसिफ्रानो मिथिखासिगौमोन आरो बे साइडजोंहाय मा रोखोम जाखोमोन बिनि अबस्थाया मामोन दा बेखौ नायनानै जोंना मानगोनां दाजु सारा डेभेलपखौ नायनानै बा मोजांनि थाखाय बे लामाखौ मावनानै होबाय आरो गावनि थोरोबनिफ्रायनो बिथाङा जे सरखारबो नङा JCBजों समान खालामगासिनो दङ दा लामायाथ' मोजां जाबाय आरो दै ओंखारलायबाय नै
समान